नै आबै मा जाखो बे गावरि मामोनना न'आ बबेमोन औ नै बे नुहुरनाय न'आनो बेनो औ ओरै फैथ'लाय बहाय बुरिनाय नुदोंलाय अबाव नायनानै आं दानो बुरिदों नामा बुरियाखै दे नानि आजिखालि बुरि सिन्थाय बुरिखौनो होनजाला खाथ्रालै बुरिया मानसि दंना न'आव मानसि दंना न'आव जिरायफैदो आदामोन ओरै जिरायफैदो आदाया र' दे आलासिफ्रा आं देलायनि हेल' लोगोफोर नोंथांमोना भारतनि बै सुबुंखौ नुबाय जानांगौ जाय कारखौ देरहादों बिथाङा दासो लाकी ड्राइभआव बाहागो लादोंमोन बिसोरो बे कारखौ सिगांनिफ्रायनो गेलेखांबाय जायनि बेसेना 100 मिलियननिख्रुइबो बांसिन आं मिथिनो मोन्दों दि बादायलायनाया दानफ्रोमबो आपडेट जायो आरो दा बिसोर टेस्लाखौ साइबार ट्रेकिं खालामगासिनो दं आरो आं सानो दि मोनफ्रोमबो खाबुखौ लानांगौ आरो दा बियो बयनिख्रुइबो देरसिन खाबु अब्ला आं दा बेखौ माबोरै खालामनांगौ नोंथांमोननो खिन्थालांनि नोंथांमोनहा नायबाय थालांबानो जाबाय फार्स्टआवनो नोंथाङा OneWin वेबसाइटआव थांनानै रेजिस्टार खालामनांगोन बेनि उनाव नोंथाङा जमा रांखौ $10 गोजौआव दोन आरो मोनसे टिकेट ला बेनि उनाव जेब्ला नोङो गेलेनो फैगोन अब्ला नोंनो मोनसे टिकेट होगोन आरो बियो बांलांगोन रिफिलाव गोबां बान्था दं जेरै ट्रेस्ल' 7 ट्रेड आरो 24 आइफन आरो 25 नि सावगारि बोनाया दानफ्रोमबो 15 अक्ट'आवनो जायो जेसेबांनो सिगां नोंथाङा जमा रांखौ आबुं खालामगोन एसेबांनो नोंथाङा टिकेटखौ मोनगोन गोसोआव लाखिदि नोंथांनाव मोनसेल' खाबु दङ आरो बे खाबुखौ खोमानानै लानाङा नाजाबाय था लाकी ट्रिकजों नोंथांखौ बरायनाय Reel it in, I got the bag, tell a friend, she got some, bring it in, dumb the news, see it. फंबाय बल' फिसाजोआ देलायनांगौआ माथो बिमायासो देलायना दंलै रब्रा सिन्था खालामनाङा दसे उनावनो फिसाजोआबो देलाय मालाय गानफब जोमफब फैगोनब्रा धोर्ज हम माथो गोगोम माहाजोनलै बिदि सिल न'आव थाग्रा सिख्लायाथ' खम साफा जागोन नालै बे रब्रा साफा जायोना मैला जायो दसे उनाव नुगोन नै दैया माबा मादै खनसे लागैनो फिसाजो होफैनाय दैखौ मोनलोंबा मोजां जायो आरो फिसाजो आं दासिम हाबाखौनो जायाखै आंहा माबोरै फिसाजो थालाबायनांगौ जाखो खामानि मावग्रासो होमबा माबा मादै बे गावरिमाखौसो सोंदों नालाय बेखौ नुयैखाय गावरिमा ए नोंसोर आंखौ सिनायाखै आरो आंनो ना गावरिमाया बाजै नोङो जा सुन्दुरि खालै सयथिबो आयै जोंना आदा सारेना बेनो नोंनि थाखाय जा फाग्ला बियो आंथ' सुन्दुरिखा ओमफ्राय बाजै नोंसिना लेट्रिना बबेजोंथाय आं खिनो ओंखारनायानो हामथारला बैथिंजाय आगै थां खिनानै लाहैग्रो थां दे जागोन दे बाजै नोंसोर आदा सारेनजों नोंजों मोजां रायलायथ'दे आं खिना फैफिनगोन ओइ फाग्ला सारेन सोरबा सिख्ला मोदायफोरजोंसो अरजाबाय नामाब्रा बिलाय हाय नंमारगौ मोदांलै एसे फोजासै फोजा मोजां खोनोंलै बल' राइफल सिमां नुदोंमोन फोजानायानो मोजां जाबाय सासे साइस गैयै बाइस गैयै सिख्लाया हंख्रबना जरदबस्थ' हाबा खालामनो नागिरदोंमोन आंखौ
ओइ देखो सिख्ला मोदायानो हमारदोसो फाग्ला बाव थांनो माबा ना खुस्रा जावर जादोंनो हमनो थांनि ओंखारदो फै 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 थ' आसेन दादा बोथिया मोनबा मैथाजों सें मोनबा थाइगिरजों रेडि खालाय न'आव फै आयौ दरबेन बादि नुहुरलायबावो फै पुलिसा हाब खारदो ओइ अट' खोनासुन ओइ खेत आयौ फाग्लाफोरा बे खायद'खौ जायोबा माबा जायो नामा बे दुब्लिनि नाखौ जानायलाय मा दाय दंब्रा ओ ধরিয়ে না लाठी दिया की नाम तुम्हारा बोलो सर बोलो किसको बोलने के लिए कहा उल्टा हुए मुख बोलो की नाम तुम्हार वाह राइफल सर राइफल अरे राइफल और दम दिखाइছা তুমি उग्रपंथी साला तुम्हार की नाम কোয়া সারেন স্যার सारी माने क्यों सारी মই তোমাক उग्रपंथी मानुक মই क्यों सारी সবাই করছে सब गरमपंथीर मानुक की नाम तुम्हार मार दूंगा सर मुख मारिबा তুমি मुख मारिबा साला স্যার কি হইছে साला ইহতক মই মারি মারি হাড্ডি ভাঙাই দিম কি হইছে স্যার উগ্রপন্থীৰ লিংকমেন হৈ হত নহয় স্যার নহয় এটো গাঁৱৰে মানুহ উগ্রপন্থীৰ মানুহ নহয় যদি আমাক দেখি কিয় পলাইছিলে হেই এইবিলাক ভাষা নাজানে আব্ৰা মানুহ যাব দিয়ক স্যার যাব দিয়ক যা যা আপোনাৰ কাৰণে এৰি দিছো দে কিন্তু হ'ব স্যার Hei फंबाय र न' जेबो गैथ्रालै एसे बाजार खालामलांसै नामा नै आहा एसे खामाय दंमोन दुगैस्रां लोबस्रां थांनांगौमोन नंगौ नामा औ आदा होनबा नों खालामबाय थादो आं थांग्रोनोसै आदा जागोन दे फंबाय जागोन दे नों थांग्रोदो दा थांबानो जाबाय दे थांग्रोदो मा नाम मोनलाय नोंना मन्दिर ब्रह्म सार मोजां मा लादों ओरै फै ओइ मा दं हरफिनलाय गारि लेखाफ्रा नै सार मैगङा बहुत दिगदार सार हय ना ৰবা ইমান চব্জি আনিছে যে ঘৰৰ কাৰণে লৈ আনিছে ছাৰ উগ্ৰপন্থীৰ কাৰণে ভাত বনোৱা নেকি নহয় নহয় ছাৰ নবনাই ইমান চব্জি এইটো 2 দিনমান খাবৰ কাৰণে লৈ আনিছে ছাৰ কিমানজন আছে ঘৰত দুইজনৰ কাৰণে ইমান চব্জি লাগে নেকি লাগে ছাৰ হয় দুইজনৰ কাৰণে ইমান চব্জি হয় যা ओइ आगै न' दंना नै माथो बाजैसो ओमफ्राय मा खबर बाजै नों देलाय आगै हा आदा दाबो न'आव सहैयाखै ओहो गैयाथ' नों दाजों ज' नङामोन होनबा आदाया दहाय बिष्णुपुर बाजारावहाय मैगं लाबोनो हाबबोदोंमोन आं इमारजेन्सिखाय फैग्रोनाय जादोंमोन बाजै
गामाखालिथ' बिदि थाबोफेरामोन बबावथो थाबोखो बेलाय सफैगोन बे बाजै सोरनावबा हाबबोदों खोमा दे थांसै होमबालाय आगै आं दे बाजै এই ৰবা ৰবা কি আনিছে ইয়াত গৰম পাৰ্টিক ভাত দিয়াইছা নেকি জংগলৰ পৰা सार आंथ' गामिनि सासे जाम्बा मानसिसो खामानि मावनो थांनायाव एसे ओंखाम लांफादोंमोन आङो दा फैनायाव एसे मोनाबोबाय হয় ना নহয় কথাবিলাক नंगौ सार आं गामिनि सासे सुबुंसो हाजिरा खामला मावनानै जाग्रासो सारा नंखाय नंदोंब्ला न'आव थांनानै सोंहैनो हागोन हेलो मैडम इट रंग इनफरमेशन হয় এটো গাঁৱৰ হাজিৰা কৰি খোৱা মানুহ হয় সৰ মানুহে কেতিয়াও নিজৰ হোসা কথাটো কই নলয় একো কথা নাই ওপৰে পঠাই দিয়া কিন্তু কথাটো ভাল নহব নেকি ম্যাডাম কি কথাটো বিয়া হ'ব একো ভয় কৰিব নালাগে আমাৰ সরকার আমাৰ পাৱাৰ মই যেটো কৈছে এটো কৰ কি হ'ব বড় মানুহ হয় বড় মানুহৰ ওপৰতে মৰম নাই কি মৰম যি মানুহে মোৰ বিৰোধী তাক মই ওই সংহাৰত থাকিব নিদিম বুঝছা মই যেটো কৈছে এটো ইমিডিয়েট কৰা ঠিক আছে ওকে ম্যাডাম মই কি কৰো এতিয়া আপোনাৰ বড় মানুহে আপোনাক মাৰিবলৈ অৰ্ডাৰ দিছে